नै लोगोफोर बहा थांदोंमोन जों सेन्देल आखायाव लालायलायदों बिराद हाब्रु जादों आरोना दुब्लिजों बारस'ना फैबाय नै मेडिकेलाव थांदोंमोन आरोना बाजैजों आंजों दुब्लिफ्राव दै जाजोब्बाय ओरैबायदि हाग्रा जादों आलिया नायनो हागोन नायनो हागोन जा हाग्रा जाजोब्बाय लामाफ्रा हाब्रु ओमफ्राय मोनसिगोन आरोना न'आ फैनाय नुहुरनो आयौ तारमाने लेवार ओंखारजोबसिगोन दा एसे अखा हाबा ओंखारगौमोन आरोना एसे सान्दुं दुंदों बेथिंजाय बारस'ना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय दा गिदिंना थांसै दुब्लिफ्राव दै जाजोब्बाय नै खोथिया फोजोब्बाय मोसौ जाबायदि नाहरदोंना आंनि बिगोमा फैदों नामा होननो नागिरदों दासो एसे सान्दुं दुंखांदों आखा सेन्देल जा हाब्रु जादों नै एसे हाग्रा जाजोबखो हाब्रुबो जाजोब्बाय मोनसिगोन आरोना लोगोफोर दै जाजोब्बाय जेथिंबो दैज्लां बोथोरनि नालाय मानसि दं नामा बे दै जाजोब्बाय नै गांजेमा एंखावरि मोननो हामसोदों ओमफ्राय नै खोथिया रज'बायनो नाय जोंहानि लामाया माबादि हाब्रु जादों नायनो हागोन बिराद हाब्रु न' मोनफैबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय